दे हरदो सोरजों थाफाबा मोजां जागोन बिथाङा बुजिनानै जोंनि हाग्रामा सारनि आदर्श हाग्रामा सारनि खामानि मावनाय हाग्रामा सारनि आदर्शखौ मोजां मोननानै दिनै जोंनि दोलोआव दाखालि नावकाटा होननाय बाक्सा जिल्लायाव बिथाङा जोंनि दोलोआव हाबफैनाय जादों। बेनि सिगाङाव खुनु दोलोआव गैयामोन बिथाङा खिन्थु एस ए स्टुडेन्ट एबसु बादि बिथाङा प्रमद बर'खौ सापर्ट खालामबोयोमोन। दिनै फंबायनिफ्राय खुगानिफ्राय फंबायनि बाथ्रानिफ्राय रोखा मिथिखाथारबाय रायजो राजाया जे प्रमद बर'आ बेसेबां थगायसुला नङा होमबा थगायनानै जाबाय आंथ' बेखौ रायनोनो बाबाय रायनांगौनो बाथारबाय जोङो होननांला जोङो रायजो राजाया मिथिसिगौ आरो आजिखालिथ' ससियेल मिडिया मबाइलाव दसेनो ओंखारो जोंहा बेखौ बुंनाय माने टाइम पास खालामनाय टाइम बरबाद खालामनाय जों बेखौ बुंनांगौ दरखार गैया इउ पि पि एल दोलोखौ जोंहा रायखांनांगौ दरखार गैथारला जोंहा बेखौल' बुंनांगौ जोंहा दा जोंनि बि पि एफ दोलोआ हाग्रामा सार दैदेननाय बि पि एफ दोलोआ ओरैबायदि जोंना गोरा जाखाबाय गोरानिफ्राय गोरा स्ट्रं फर्जाव फैखाबाय दिनै नंगौना नङा रायजोफोर दाखालि एसे सिगां बिजेपिनि दानि मन्त्रि चिफ मिनिस्टार आसामनि हेमन्त कुमार बिश्व शर्मायाबो बुंनांदों जे जोंनाव हाग्रामा फैयोबा जोंबो लागोन मानो बुंनांदों आरो बिसिनि बिजेपि रायजो प्रेसिडेन्ट भबेश कलिताना मा नाममोनलाय बिथाङाबो बुंनांदों हाग्रामाया जुदि जोंनि पार्टियाव फैयोबा जों वेलकाम खालामो जोंहा आपत्ति गैया मानो बुंनांदों रायजोफोर आं आसल बाथ्राखौ खोन्थाजेननोसै सिगां मा खारनाव बिदि बाथ्रा बुंनांदों बिथां बिजेपिमोन एथ' गोरा दोलो बिसोरो दिनै सेन्ट्रेल स्टेटआवबो बिसिनि सरकार हाग्रामा सारखौ मानो बुंनांदों मिथिगौना रायजोफोर हाग्रामा सारनि रिपर्टआ बि टि सिआव ओरैबायदि थांबाय दिल्लीयाव दाखालि सेन्ट्रेलावहाय दिल्लीयाव अमित शाहा हम मिनिस्टार जोंनि भारतनि ओमफ्राय जोंनि बे दानि सरकार दानाय बिजेपिनि आफादगिरि भारतनि सेन्ट्रेलनि जे पि नाड्डा सावरायदोंमोन जाहैबाय स्टेटनि माखासे चिफ मिनिस्टार सोरखौबा लेंहरनानै 6-7 बारसो हाग्रामा सारनि नामखौ लाबाय थानांदों जाहैदों अमित शाहजों जे पि नाड्डाजों हाग्रामाखौ लाबोखायाबा जानाय नङा फार्स्ट नाम्बार क'क्राझाराव बा उदालगुरि दरं दा मोनसे गोदान समस्ति बानायनायाव दरं उदालगुरि बानायनायाव बारे बारे बुंनांदों जाहैदों हजों सेन्ट्रेलावनो हाग्रामाखौ लाबोफायाबा जानाय नङा हाग्रामाखौ लाबोनांगौ नङाबा जों मोनसे लस जागोन मोननै लस जागोन बेबादि बुंनायावसो दा पेपारै कागजै साननै सानथाम बिजेपिआव हाबफैसिगोन बिजेपिजों रायज्लायसिगोन एनडिएजों रायज्लायसिगोन होननानै बुंलाबायाखै होनबा दा मिसा खोथा रायजोफोर जिन्दागि हाग्रामा सारा बिजेपिआव थाङा बे खोथांखा बिराद फन फैदों आंनाव थाङा जोंनि हाग्रामा सारा रायजोफोर आखाइ खमना हो खुनु दिन थाङा बिजेपिआव हाग्रामा सारा बि पि एफनिनो राजा बि पि एफनि आफादगिरि आरो बे बि पि एफखौनो सालायलांगोन जिन्दागि बे दिनै सोरनिबा लोक्षेदा जाहैया आं दिनै बुंहरखाबाय क्लियार हाग्रामा सारा दिनै थामसा मानसि नङा बुजिदों रायजोफोर बे बिराद गोरा बिराद स्ट्रं मानसि दहाय बुंबाय जालायले फंबाय जाथिनि थाखायबो बिराद गोरा बे आरो बे माबानि थाखायबो राजनितिकआवबो बेहा बिराद गोरा बेहा राजनितिकआव इमेज दंसै दिनै स्टेट नेसनेल लेभेलाव बेहा सिनायजोबो हाग्रामा सारखौ फिल्म स्टारफ्राबो सिनायो क्रिकेट गेलेग्रा सचिन तेन्दुलकारमोनाबो हाग्रामा सारखौ सिनायो प्रमदखौ सोर सिनायो दाख्लैनि लाफा दुगा बे सोर सिनायो लाफा दुगा नङा प्रमद बर'आ खुन्थिया हमफ्लालायनो गाबदों होन्दोंना दहाय आनैया मानो गाबदों बेलाय नाथ' कम्पानि गाननो एक्टर बियो लाबो बिनि फिल्मखौ मालाबा नोंसोर हास्राबारियाव मा मा नाटक दं बेहा ओरै हमथालायनानै गाबदों होन्दोंना बियो एकदम गामसा गुलायथारो बे खाराबायनो नाटक देखायनांगौ बिसोरो बिराद नाटक देखायनांगौ नाटक देखायनो थगायनो दिनै होनग्रामोन बे आं खुनु दिन एम सि एल एम जानो थाङा रायजोफोर एम सि जानो थाङा दाना सिबावनो गांग्रां फैबाय बे थगायनानै मानसि मोजांबा आदा उरखावा आफाद इउ पि पि एलनि आफादगिरिमोन नङा होनबा मानो बेखौ सिख'फैनानै मानो गावहा आफादगिरि जाफैखो मानसि मोजांब्ला दा बेफोरबायदि आखल गियान गैयै मानसि बियो सासे दा बिदिनो आंहा जोबोद बिसास दङ जोंनि बनगाव समस्तियाव आंहा जोबोद आंहा अननायबो दङ बा आंखौ बेसेबां नैबे आङो जेब्ला 2000
21 मायथाइनि अक्ट'बर दाननिफ्राय आं नैबे पाटगावआव 5 तारिखनिफ्राय दायथ' लादों हैदिनिफ्राय आं जेब्ला बेरायदों बनगाव समस्थियाव जेरावबो आं अननाय मोनदों रायजो राजानि आइ आफा बिदा फंबायनि अनसायनायखौ आं मोनबोबाय थादों आं दिनैसिम मोनबोगासिनो दङ आरो बे अननायानो जाहैबाय हाग्रामा सारखौ अननानै बिपिएफ दोलोखौ अननानैसो जोङो गथा जानानै दङ नङा नङा रायजोफोर नङाबाथ' राजिब ब्रह्म बिथाङाबो सासे गोख्रों मावथिमोन बे बिपिएफ दोलो इएम जालायलायनाय बेजोंबोथ' द्लाम मानसिफोर सम्पर्क दंमोन द्लाम मानसिफ्रानो जोंनि गासिबो बेलाय जा जयमलमोन दा ईश्वर जा हाजो बिथांमोन दा नैबे एन्टनि फंबायमोन बिसोरनोथ' बिराद गोख्रों खामानि मावना होदोंमोन ना बै समावथ' बिथाङा बिजेपि जाना देरहालांदों नामा रायजोफोर जोंनि नांगालनि भट सोनासो देरहालांदों बे गावसो उनाव खारलांदों गाव नागारनायखौथ' जों मिथिया बोरै नागारदों गावनि बेक्तिगत खोथाजों बे थांबाय जों सानबाय मा माबा मोनसे सिङाव षड़यन्त्र दं खोमालै ओंखायनो थांदों खोमा जोंहाबो गोनो गोथो जादों जेब्ला जोंखौ हाग्रामा सारा आंखौ लेंहरनानै बुंबाय बनगावखौ नोङो दायथ' लादोलै आंखौ बियो अक्ट'बर नभेम्बरावसो जोंना मिटिङा जादों 21 नभेम्बराव अक्ट'बरनि आंखौ 27 तारिखआव लेंहरना बुंदों दालालै बे बनगावखौ एसे दायथ' लानांसिगोन नोङो बांगालावथ' थांबाय आंखौ नभेम्बरनि 1 तारिखनिफ्राय नैबे पाटगावनिफ्रायनो लाब्राबर्थि फोथारा बै हाग्रामा सार फैयाखै होनबा ओइ दिनखालिनिफ्राय आं दायथ' लाबोदों दिनैसिम आङो जोंनि बिपिएफ दोला बनगाव ओरैबायदि स्ट्रं दङ बरंसो दा राजिब बांगालजों खायसे मानसिफ्रा सम्पर्क दङ बे गोनाङा माखासे जाहोन दङ रायजोफोर एसे थाखा फैसानि लेनदेन दङ सोरबा स्किम फैसा हरनाय दङ बेफोरखौ आदाय खालामनो थाखाय एसे लेनदेना बेजों थाबाय थानाय खिन्थु जोंनो एसे सम हो खिन्थु जों बेखौबो जोङो बिसास खालामनांगोनबो एसेबाबो जोंनिनो मानसिखा जेरावथ' जोंनिफ्राय थांखानाय मानसिखा खिन्थु गोबांथार मानसिफोर बोनो हानाय नङा आरो बे खालामना लानोबो हानाय नङा